नै लोगोफोर बे मा दंफां बिफां जा गोदोर लोगोफोर वाव ओइ बिन्दास नै जिरि लोगोफोर फाइनालि मोनसिगोन आरो हे गाइस हेल' इन्डिया लोगोफोर दिनैहाय जोङो इन्दु भुटान ओरैहाय माने 1 किल'मिटार गोजानाव जों दुगैनो थांगोन आरो दैसायाव स' नोंथांमोना पाहारबो नुगोन हाजोबो नुगोन नायलांबाय थाबानो जाबाय नै मा लाखो नै बेग लाबाय गामसा लाबाय लोगोफोर अब्ला चलो दैसायाव दुगैनो थांनाय लोगो लोगो आं नोंथांमोननो ड्रागन देखायबाय नै ड्रागन नोंथांमोना उनाव मोजां देखायगोन दे लोगोफोर दै नैबे ड्रागनखौ अके अब्ला चलो लोगोफोर फाइनालि मोनसिगोन आरो नै बिबारा जा समायना हाजोआ बैनो आरो लोगोफोर बैनो मोनसिगोन ओमफ्राय आं दा जेनेबा जेराव दं आं न'आव गैया दे लोगोफोर उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो दं आरो ओमफ्राय बर' आदिबासि नेपालि मिक्स आरो नैखिनि गामियाव ओमफ्राय नैबेनो लास्ट जोबथा आरो दा ओमफ्राय आं थांनोसै ओरै हाजोआव बेनिफ्राय नोंथांमोना आं मोनसे लोगोफोर माने मैदेर फैबाय थायोनो आरो इलिफेन्ट हाथि बेनिखायनो नै कारेन्ट सटआ दैलि थायो आरो कन्टिनिउ 24 घन्टा थायो बेयाव दांब्लाथाय सोरखिखाबाय आरो माने सेरखायखाबाय ना मा होनना बुङो लोगोफोर माने सर्ट जाखागोन आरो नोंखौ नारगाना हरगोन आरोखि गोजानाव बेबायदि नै लोगोफोर हाजोखौ नायदो ओइ हाजोआ नै हाजोआ इन्दु भुटान हाजो ओमफ्राय नैथिं जिरि जिरि दै बोहैबोदों नै जों बेयाव दुखिया आरो दैसायाव थांगोन जोङो र' नोंथांमोना आं एसे देखायहरनि दै बेनिफ्राय आं लोगोफोर गाइथिं हाबनानै आं दैसायाव थांगोन आरो ओमफ्राय बिथिंजाय दै लाबोदों आरोखि नै ओरैहाय जों ओइ हाजोआवसो थांगोन लोगोफोर दै गोजौनिफ्राय एसे भिउ नायदो नै लोगोफोर वाव नै लोगोफोर नायदो बैयाव थांगोन जों गेजेराव लोगोफोर खाथिनिफ्राय खाथि मोनफैबाय लोगोफोर वाव लोगोफोर वाव नै फाइनालि मोनफैमारबाय लोगोफोर वाव लोगोफोर वाव ओरैहाय थांगोन जों बै गेजेराव नै लोगोफोर हाथिखिया नै मैदेर खि वाव ओरैहाय हाथि दं ना माब्रा लोगोफोर गिनायबो नाङो नायनोसै लोगोफोर नुबा नोंथांमोननो आं केमेराजों देखायगोन दै बड'लेण्ड हिरुखा ओइ नोंबाय नामा 1 किल'मिटारसो जाबाय थौ टेनसन दाला वाव उपाय गैया लोगोफोर आं जेराव दङ दासान्दि बेयाव थंखल गायनो हायादे लोगोफोर दैनि बिराद प्रब्लेम जोंनि बड'लेण्डआनो गोलैयो लोगोफोर खिन्थु आं बे मोनसे खोथाखौ बुंगोन आंनि जायगायावबा दैनि एभेलेबेल स' नैयावबा दैनि बिराद प्रब्लेम वाव लोगोफोर नायदो मा बिफां बेयो जा समायना लोगोफोर नै बिफाङा नायलाय वाव लोगोफोर नै मा बिफां बे नाय अ माय गड जा समायना लोगोफोरनो वाव नै लोगोफोर हाजो वाव लोगोफोर नै लोगोफोर आंजों लोगोसे खनसे नायबाव हाजोखौ नायबाव वाव ओइ आंनि लोगोआ नै औ माय गड नै हाथिया नै लोगोफोर ओइ ओइ जा गिथावनाखा लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर मैरा दाउ नुयो होन्दोंमोन नुयो माने गैया माथो आं दाख्लैबाव फैनायावबो आं केमेरा खेबनो मोनासै नालाय नोंथांमोननो देखायगासिनो दं आं मैरा दाउ बिराद फालो फैयो इभिनिंआवसो लोगोफोर दिनै दा नै 12ता जाबाय नालाय बे समाव गैया आरोखि इभिनिंआव आदार नागिरफायो आं नोंथांमोननो देखायगोन नेक्स्टआवबो दै लोगोफोर दै ओरै गाबदै नै बै हाजोआव मा दङ लोगोफोर बै हाजोआव मा दङ गाइस मैदेर इलिफेन्ट हाथि आरो मैरा दाउल' नुयो आं बे हाजोआव फैबोला नुबाथाय दिनै देखायगोन आं लोगोफोरनो अके नै लोगोफोर दैयानो गैया नै लोगोफोर एसेल' बेयावनो दुगैनांगोन लोगोफोर नै हाजोआ नाय जा समायना वाव बेसे समायना बै इन्दु भुटान हाजोआ बेसे समायना बे इन्दु भुटान हाजोआ लोगोफोर बै इन्दु भुटान हाजोआ बेसे समायना बै जोंनि इन्दु भुटान हाजोआव लोगोफोर दा आं इन्डियायाव दङ आरो एसे थांबोलाथाय भुटान मोनगोन भुटाननि सिमा दं नाथाय मोनसे खोथाया बेनो बड'लेण्ड गोलैयो दे लोगोफोर नैबे बड'लेण्ड गोलैयो
मा गोलैयो बेयो बड'लेण्डनि हा लोगोसे इन्डियानि हा आरो लोगोसे आसाम रायजोनिबो हा लोगोफोर ला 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 गामसा थांगोन दा लोगोफोर थांगोन ओरैहाय देखायनो दानि माने सासे आदाया बुंदों आरो हाथि दङ बैयाव होनना बुंदों बेखायनो नैयाव गामसा गानस्लायनोसै ओमफ्राय बेयाव दुगैगोन देखायब्रा एसे दैखौ बेयाव दुगैनोसै ओमफ्राय नायनि जों एसे बेरायना फैनोसै ओमफ्राय हाथि लोगो मोनमारोबा ओजों थांनोसै नङा होमबा नै लोगोफोर नै जा मोजां नै लोगोफोर नै नाय जा मोजां आखाइ साखाइ साफा जायो नै दैया जाथ'बाय आरो दस्रा देखायबावो लोगोफोर अब्ला चलो आरो दस्रा नायनोसै लोगोफोर लंपेन्टखौ आरो गामसाखौ सोमनानै ओरैहाय हाजो देखायनोसै नङा होमबा ओमफ्राय हाथारोबा बेयावबो दुगैगोन आरो दिनै हायाबा नेक्स्टआव फैगोन लोगोफोर बुरजा लानानै नोंथांमोननो आं मोजां देखायबावगोन दै ओमफ्राय नैखौ सोमनोसै नै लोगोआ बर'आ माना थिखुदोंब्रा हाथिबाय नाबा प्रब्लेम जागोन ओइ गस्ला खुना दानो नै बेयाव सोमनोसै दैखौ नै नाय वा लोगोफोर दिनै मासेबो मैरा दाउ नुवाखैलै लोगोफोर सरि दे लोगोफोर सरि मालाबा नुबा देखायगोन दे लोगोफोर दे नैलाय डेन्जार खातरनाक नैलाय लोगोफोर वाव नै लोगोफोर वाव ओ माय गड नै हाजोआ नै लोगोफोर नै हाजोआ नै वाव नै लोगोफोर ओइ नै दासो खिखादों जों बेलाय मैदेरा नै लोगोफोर नै मैदेरा नै लोगोफोर वाव नै मैदेरा नै हाथिया नै वाव ओइ ओरै थांबाय नामा बेलाय नै इथिं ओरै वाव नै लोगोफोर हारसिं फैबाय आं नै हारसिं बेरायगासिनो दं दा नोंथांमोननो भिडिअ देखायनो लोगोफोर रावबो गैया नै हारसिंखा लोगोफोर हारसिंखा नै लोगोफोर पार्कखौ नाय वाव केमेरायाव गाहाय नुयो लोगोफोर खिन्थु मोथाङाव ओरैबायदि गोजौ हाजो लोगोफोर हारसिं लोगोफोर नाय हाजोआ वाव जा समायनाखा नै लोगोफोर माय गड नै लोगोफोर हाजोआ नै लोगोफोर खाथिनिफ्राय खाथि फैगासिनो दङ बाट गिनाय मोनदों आरो लोगोफोर रावबो गैयाना नै लोगोफोर नै बेसेबां गोजान थाबाय नै पाहाराव वाव लोगोफोर नै वाव नै पार्क नाय लोगो माय गड वाव लोगोफोर नै दंफाङा नै नायलाय जा गोदोर दंफां नै लोगोफोर नायलाय वाव नै लोगोफोर ओ माय गड लोगोफोर नै जा गोदोरखा नै माय गड नै लोगोफोर नै हाथियाखौ नाय नै हाथियाखौ नाय वाव हाथियाखौ नाय लोगोफोर वाव लोगोफोर मा बिफां बे नै माय गड नै लोगोफोर वाव नै माय गड नै लोगोफोर बे मा दंफां बिफां जा गोदोर हाजो गेजेराव गोलैना दं लोगोफोर नै वाव नै नाय लोगोफोर बिफांखौ नाय नै वाव जा गोदोरखा नै लोगोफोर माय गड लोगोफोर नै वाव लोगोफोर नै नाय लोगोफोर ओ माय गड लोगोफोर देखायगासिनो नै वाव लोगोफोर नै नायदो हाजोखौ नायदो लोगोफोर ओ माय गड जा समायना नुखायो लोगोफोर नै वाव लोगोफोर आं आरो सानैल'सोलै लोगोफोर अखाबो हादो बेखायनो एसे गिबाय अखा जोब होबा हाथिया ओंखारो लोगोफोर बेखायनो थांनोसै लोगोफोर नेक्स्टआव मोजां देखायगोन
सोलावब्ला दस्रा बोहैबोनाय नैबे दैसायावनो जोङो दुगैयो जिरि जिरि बोहैबोनाय नैबे दैसायावनो जिरि दैसा जिरि बेयावनो जों दुगैयो जिरि जिरि दैसा बोहैदों बेयावनो जों दुगैयो इन्दु भुटान बे जोंनि दैसायावनो नैबे दैसायावनो जों दुगैयो जिरि जिरि बोहैबोनाय नैबे दैसायावनो जों दुगैयो आय' आय' हाबा बेसे समायना जों नैबे दैसायाव फैबाय थानो लुगैयो दुगैबाय थानो लुगैयो ला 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 हनै मुसा फैगोन नामा हनै हाथि फैगोन नामा गिनाय मोनो अब्लाबो एसेबां समायना आइरन गैयै बै दैसायाव दुगैनो फैयो जों दुगैनो फैयो जों दुगैनो फैयो जों दुगैनो फैयो जों लोगोफोर दुगैबाय आरो ना दुगैहांबाय ओमफ्राय जिरि जिरि बोहैबोनाय वाव हेन्डसामा नै बुरजायैनो वाव ओइ दिं सिटिं लोगोफोर बेनो आरो ना नै दैया नै बिन्दास नै नै लोगो रावबो गैया अके लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै बिराद मोजां दै आथिं आखाइ साफा थाजोबो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै फोजोबबाय लोगोफोर टाटा बाय टाटा बाय लोगोफोर बाय